फिन आरोबाव अपुर्णा नार्जारीनि गोख्रोंसिन आरो साबसिन गेलेनाय। बे खेबावबो गेलेनायनि गेजेरजों बर' हारिखौ गोग्गानाय खालामदों अपुर्णा नार्जारीया। हारसिङैनो मेचआव मोन 6 गल सोनो हादों बर'फोरनि हाथरखि अपुर्णा नार्जारीया। दासान्दि सोलिबाय थादों हिर' इन्डियान वुमेन्स फुटबल बादायलायनायनि क्वार्टार फाइनाल मेचखौ इस्ट बेंगल आरो सेटु मादुराई क्लाबनि गेजेराव मोगा-मोगि गेलेदोंमोन। बे गोनां मेचआवनो सेटु मादुराई क्लाबनि जानानै अपुर्णा नार्जारीया हारसिङैनो मोन 6 गलखौ होनो हानायाव जाफुंसारदों। आरो सेटु मादुराई क्लाबा इस्ट बेंगल हानजानि हेंथायै गोबां गलनि फारागथियाव देरहानो हायो। बे मेचआव बांसिन आरो गोख्रोंसिन गेलेनो हानानै अपुर्णा नार्जारीया हिर' अफ द मेच बान्थाखौ आजावनो हादों। मख'नो गोनांदि बर'फोरनि गिबिसिन आइजो नेशनेल फुटबल प्लेयार अपुर्णा नार्जारीया खम समनि गेजेरावनो गावनि फुटबल गेलेनाय केरियारखौ गोजौ थाखोआव लांनो हादों। बेनि सिगां क'क्राझार जिल्लानि अपुर्णा नार्जारीया भारतनि आइजो फुटबल हानजाखौ केप्टेन महरैबो दैदेनखांबाय। मख'नाया गोनांदि थांनाय समफोराव गोबां मेचआवनो अपुर्णा नार्जारीया गोबां गलखौ होनो हानायजों लोगोसे हादरनि गोख्रों फुटबल गेलेगिरि महरैबो दिन्थिनो हादों।